हेलौ रायजो राजा नोंथांमोन, दानि बे समाव बर'फोरनि गेजेराव गोबां मोजां आरो गाज्रिनि गेजेराव सोलिगासिनो दं। जेरै गभर्नरा गावनि आखायाव खुंथाय लाबाय, बिनि सायावबो मोजां गाज्रिनि फिथाइ जानोबो हागौ। आरो बिनिख्रुइ साबसिन बाथ्रायानो जाबाय BTC आव दासिमबो कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुं गैया आरो बाहेरायाव थानाय सुबुंफ्राबो जेरै डिफेन्स खामानि मावनो थांनाय लेबारफोर बेफोरबायदिनावबो दासिमबो बर' सुबुंनाव दासिमबो कर'ना भाइरास हाबनाय मोननाय जायाखै। बेनि थाखाय जोबोर गोग्गाथाव आरो गोग्गानायल' बाथ्रा नङा, जों नों आं बयबो सुबुङा जेब्लायबो आर'ज खालामनांगोन दि जोंनि हारिनि बा जोंनि जायगानि सुबुंफ्रा जाहाथे कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोनो। बिनि थाखाय बयबो गावजों गाव आर'जआव जेब्लायबो नांथाबबाय था। जेखि धोरोमानो जाया मानो, ख्रिस्टियान, हिन्दु आरो गोबां धोरोम, बाथौ, बेफोरबायदि जिखुनु गाव गावनि आर'जजों नोंथांमोनहा नांथाबनानै थाबाय था। जेरै आसामनिफ्राय CRPF जवानफोरा कर'ना भाइरासआव दा गाग्लोबजानानै दङ, नाथाय जोंनि बर' सुबुंनि गेजेराव दासिमबो मोननाय जायाखै। बिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। ओरैजाय गभर्नर रुल फैनायाव जोंहा माखासे गिथाव बाथ्रा दं। मानो होनबा जोंनि निजा मानसि सासेसो खुंथायाव एपइन्टेड खालामनायमोनब्ला जोंहा जोबोद मोजां जागौमोन। मानो होनबा गभर्नरा राजेश प्रसादखौ एडमिनिस्ट्रेटर आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारियाबो गुबुन। बिनि थाखाय जोंहा एसे दुखुनांथाव। आरो जों सिगाङाव जेरै BPFआ मोजां सालायदोंबाबो सालायाखैबाबो जोंहा एसेबाबो गाव हारिनि होननानै एसेबाबो गोग्गानाय थायोमोन होनजायो। दा नाथाय गुबुननि आखायाव थानायाव एसेबाबो लांदां मोननाय थायो आरो। बेखायनो जोंहा एसे दुखुनांथाव बियो। नाथाय गुबुन हारिफोर जेरै बिसोरो मोजांसो मोनदों। मानो होनबा जों जेरै आगोलाव मोजाङाव थायोमोन, नाथाय बिसोर बिनिख्रुइ साबसिनाव दा जों जेरै पावार दं जोंहा निजा जायगानि ट्राइबेल BTCनि बर' होननानै, दा नाथाय बिसोरो जोंनिख्रुइ बांसिनसो पावारसिन बायदि मोननानै बिसोरो गोजोनै जोंनि सायाव एसे खेंसालियायै पलिटिक्स खालामनायनिबो टारगेट थानो हागौ। ओंखायनो बर' रायजो राजा नोंथांमोन, गावजों गाव गोरोबलायदो, गोरोबनानै संसार जानो सोलोंदो। बेयाव आरो एना एनि हिंसा हिंसि गावजों गाव जाबावलायोबा गुबुनारिफोरा थारैनो एसे उनाव बर' रायजोखौ गावसिनि आखायाव लांमारसिगोन। बर'फ्रा सरखार दामारसिगोन। बेखौ नोंथांमोनहाबो बुजिनो हागोन। नायहरदो उनाव मा जागोन बायदि नोंथांमोनहा बेखौ सानदो। अब्लानो नोंसोरमोनहा मोजाङै सानबानो बुजिगोन। मानो होनबा जोंनि बर'निफ्राय हिराचरनिया MP जानानै दं। बिनि दारै बिनि पलिटिसियान इन्टेलेक्सुयेलफ्रा पार्टनारफ्रा गभर्नरनिसिम माखासे लाइजामनि दारै, एडभाइसनि दारै गोबां उगुल थुगुल खालामनो हागौ। बेनिखायनो बर' सुबुंफ्रा जेसेबां हायो एसेबां इलेक्सनखौ जाफिनहोनांगौ। कर'ना भाइरासआ जोबनाय लोगो लोगो जानांगौ। बेखौ नों आंल' नङा, गेदेर गोलाव सुबुंफ्रा, मेलेमजिबिफ्रा बेखौ दाबिनांगोन, आर'जलाइ गथायनांगोन। आं बेखिनिखौ बुंनो लुबैथारनानै बुंबाय बे आंनि गोदान चेनेलाव। नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम। गोबां बिथिङाव आं
इउटुबाव हगारनो सानो, नाथाय आं बारा एक्सपार्ट नङिखाय दिनै बेखिनिखौ हगारथ'बाय। गोबां टेकनिकेल बाथ्राफोर माबाफोरबो हगारनो सानो आं, नाथाय आं मावनो बानानै मावाखै। थेवब्लाबो आं दिनै बेखौ हगारथारबाय ओरैनो। गोजोन्थों।